खाम्फा बरगयारि सासे बे मिसलिया मानसिफोरजों मिसलिया जाफाहैनाय मानसि आलु गेसाव थांफानानै आलु गेसाव जाहैनाय ना गेसाव थांफानानै ना गेसाव जानाय गतिके बेहा बे माने जेबो मिसनारि बिजन गैया खिन्थु बेहा बिपिएफ थानाय समाव फ्लेग गायनाय माने मोनसे मिसनारि बिजन हाग्रामाजों थांफाबाय थानो हायोमोन हाग्रामानि मिसनारि बिजनजों बियो गोरोबनानै खामानि मावदों ओंखायनो फ्लेग गायनो साहस जादोंमोन दिनै देबरगाव ब्लकनिल' खोथा नङा जेरावबो दिनै रोजा रोजा इउपिपिएलनिफ्राय बिजेपिनिफ्राय कंग्रेसनिफ्राय दिनै बिपिएफआव जयेन जागासिनो दं दिनैहाय देबरगाव ब्लक हिसाबै 500 जन दिनै जयेनिं जादों आरो गोबांथार बिदिनो दिनै जयेन जाबावगोन दा 48,000 सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रिनि आसायाव दंबाय थायो हमथाना दोनबाय थादों रबिबार खेबफ्रामबो इन्टारभिउ जायो दा एमसिसि नांनाय लोगो लोगो बिसोरो 48,000 सेंग्रा सिख्लाफ्राबो जोंनाव जयेन जागोन आरो बेबादिनो गोबां मानसिफोरखौ अरुनदय होगोन मागोन होननानै हमथानानै दङ बिसोरखौबो दिनै बिथांमोना हमथानो हानाय नङा गथथे जेबो पार्टि थाहैनाय नङा खालि बिपिएफ 40थायावबो देरहानायनि दिनै मोनसे बारसो बारगासिनो दङ दिनैहाय दा दिनै बयबो बुजिदों दिनै माने आसामनि चिफ मिनिस्टारा होनदों बेहाय बिजेपि खुंनो हाबासो जों फार्स्ट क्लास सिटिजेन जागोन दा जों बहा दं थार्ड क्लासाव नङा होमबा थारमाने जों बिटिसिया मालायजों खुंजानाय दा बेखौ बुजियै गैला दा जोङो फार्स्ट क्लास जानांगौ नङा होमबा जों स्टेन्ड मारिनांगौ डिस्टिंसन मारिनांगौ दा ओंखायनो रायजो राजाफ्रा खौसे जाबाय बर' रायजोआ गथा जाबाय दिनैनि तारिखाव एबसुआ दिनै खौसेथिनि बाथ्रा बुंदों दा बिसिबां बबे गोसोजों बुंदों बिखानिफ्राय बुंदों ना सालायनि रावनिफ्राय बुंदों दाबो जों हमदां हायाखै बिथांमोना गावसोर बिपद जाबा खौसेथिनि बाथ्रा बुङो जेलानाखि गावस्रा माने गोहोआव थायो खौसेथिनि बाथ्राखौ बावगारलाङो दा बिथां गावसिनि इन्टारेस्टआव बाहायबाय थादों खौसेथिनि बाथ्राखौ दा बेवहाय जों सिन्था खालामगोन जों सावरायगोन जों खौसेथिखौ माब्रै लाबोनो हायो देबरगाव बियाब हिसाबै इउपिपिएलनि दैदेनगिरि अशक गयारिया हाबाय बुंबाय थादों जे बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ देबरगाव बियाबनिफ्राय बिदाय होगोन होननानै मा बुंनो सानो अशक गयारिया गोदो सिनायफेरामोन जोङो बिटिसिनिबो मानसि नङा होनदों बे मानसिया दा बे हाग्रामा महिलारखौ बबेजों जे उदखाट खालामनो नागिरदों सोरनि भट लानानै फेजेननो नागिरदों बिथाङा गावनो सिन्था खालामनाया मोजां आरो सोरनाव हाबनानै थाखा फैसा रानलाबाय थादों गावखौनो बिराद माने जननेता देखायनो नागिरदों सुबुं सिबिगिरि दिनै बिथाङा देखायनो नागिरदों खिन्थु बे प्रमद बर'नि लरेन्स इस्लानिफ्राय फैसा लायै लायै रानबाय थानानै गावखौ बिराद नेता देखायनो नागिरदों बेहाय रायजोआ बुजियै बाथ्रा गैया बेबादि सासे अशक गयारि बादि नेताखौ बिटिसिनि मानसिफ्रा आजावनानै लाया देबरगावबासिया दिनै सिनायखायो सोर राइट सोर रं सोर सैतान सोर भगबान सोर थगायनानै जाग्रा सोर लांसुनिया सोर माने फोथाय खेबस' सोर जोलैनि हांगार बेखौ बयबो सिनायखाजोबो दिनै बिसोर माने जाथिखौ फाननानै जाग्रा जोंनि रायजोखौ फाननानै जाग्रा सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रि होगोन होननानै लब देखायनानै दिनै धंस' खालामबाय बिसोरो आरो दिनै लाजिनो रोङा दिनै जाथिनि खोथा बुङो दिनै सेंग्रा सिख्लाफोरनि जौगानायनि बाथ्रा बुङो साख्रि होनायनि दिनै इन्टारभिउ फाथिबाय थायो दिनै लाजि रोङा बिसोर दा बेबादि मानसिफ्रा समाजाव जायगा गैया अशक गयारि मोनहा बिटिसिआव जायगा गैया सार मोनसे कुइसन खाम्फा बरगयारिनि न'आव जेब्लानाखि बिपिएफ सरकाराव दंमोन सिगाङाव बे समावहाय बिपिएफनि फ्लेग गायनानै दोनबाय थायोमोन न'आवहाय नाथाय दा इउपिपिएल दोलोआव थांनानै बिथाङा इउपिपिएलनि फ्लेगखौ गायना लानो हायाखै बेनि सोमोन्दै मा बुंनो सानो दा बे जाहैबाय खाम्फा बरगयारि सासे बे मिसलिया मानसिफोरजों मिसलिया जाफाहैनाय मानसि आलु गेसाव थांफानानै आलु गेसाव जाहैनाय ना गेसाव थांफानानै ना गेसाव जानाय गतिके बेहा बे माने जेबो मिसनारि बिजन गैया खिन्थु बेहा बिपिएफ थानाय समाव फ्लेग गायनाय माने मोनसे मिसनारि बिजन हाग्रामाजों थांफाबाय थानो हायोमोन हाग्रामानि मिसनारि बिजनजों बियो गोरोबनानै खामानि मावदों ओंखायनो फ्लेग गायनो साहस जादोंमोन दिनै इउपिपिएलआ जेबो मिसनारि बिजन गैया मिसन बिजन बानायदों 166था बानायदों मोनसेबो मावनो हायाखै बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मोनसेबो मावनो हायाखिसै दिनै सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायबाय स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखिसै दिनै बिटिआर एकर्डआव एनआइटि माबा जानांगौमोन कस फेक्टरि जानांगौमोन ट्राइबेल इउनिभारसिटि जानांगौमोन दा बिटिसि एकर्डआव जाफोर लिरनाय दं बे मोनसेबो जायाखिसै दा बेयो बोरै माने बिथाङा मिसलियाजों मिसलिया जाफानो माने दुइ थिङि माने मोननै नावआव आथिं होनाय बादि खालामगासिनो दं आरो बिथाङा साहस गैया इउपिपिएलआव थानानै फ्लेग गायनो खारन बिथाङा सासे थगायसुला होननानै गावखौ बोरै सिनायथि होनो फ्लेग गायनाय माने इउपिपिएलनि न'आव गायना लानाय माने दिनै ट्रेक्टर गायनानै लानाय माने गावखौ थगायसुला नैबाव सासे दं होननानै बुंनाय लानायसो ओंखायनो खुनु इउपिपिएलनि नेतायाबो दिनै फ्लेग गाया प्रमद बर'आबो गावनि न'आव फ्लेग गायनायखौ जों नुवाखै सोरबा लरेन्सआबो गावनि न'आव फ्लेग गायनायखौ जों नुवाखै जोङो गतिके बिसोर लाजियो थारमाने इउपिपिएलनि फ्लेग नुनाय माने सोरनिबा न'आव नुनाय माने सासे थगायसुला सैतान मानसिया दं होननाय सिनायथि लानाय जायो आरो मालाय ओंखायनो बिथांमोना लाजिनानै गाया ओंखायनो दिनै खाम्फायाबो गायनो हायाखै लाजिनानै
नैबे MCC नांनैसो समावसो BTC-आव गोबां साख्रिनि इन्टारभिउ लाफैबाय थानायखौ नुदों। बे बाथ्राखौ बुंदों आरो जे माने बिसोर जास्ट जोंनि 50,000 सेंग्रा सिख्लाफोरखौ लब देखायबाय थादों जाहाथे BPF-आव फैया दा सानसे हमथाना लाखिनो MCC-आ नै माबाल'सै 12 दिनल'सै 12 दिनाव MCC होसिगोन दा 12 दिननि उनाव माब्ला रिजाल्ट होगोन माब्ला एपइन्टमेन्ट होगोन माब्ला पस्टिं होगोन बिथांमोना जास्ट बे थगायनाय जों मिथिगौ माने 7,000टा पस्ट 8,000टा पस्टआ आसाम गभर्नमेन्टआनो दिनै होखाजोब्बाय गासिबो पस्ट मोनसेबो गैया फाइनान्सियेल क्लियारेन्स गैया SIU गैया ओंखायनो रिजाल्ट होनो हायाखै नङाबा अरेल इन्टारभिउनि रिजाल्ट होनो 8 मास नांगौ नामा नभेम्बर मासाव दिनैसिम बेसेबां जाखो 8 होमबा बेसेबां जाखो 9 मासानो जानोसै नङा होमबा 9 मास नांगौ नामा मोनसे इन्टारभिउनि रिजाल्ट होनो थारमाने बिसोरहा क्षमता गैया CSB-आ पावारानो गैया CSB-आ मा इन्टारिमसो मोनसे इन्टारिम मोनसे बडिया साख्रि होनो हानाय इन्टारभिउ होनो माबा खालामनो हानाय पावार गैया गभर्नरा दाबो एसाइन खालामाखै बेखौ सिगनेसार होनानै बेखौ मानिनानै लायाखै गतिके बिसोर साख्रिनि इन्टारभिउ होनो हाया दा साख्रि बाजार खालामदों फरेस्ट गार्डआवनो 20 लाख बिदोंनो फरेस्टाराव 25 लाख 30 लाख बिदोंनो मास्टार साख्रि LP-आव दा 10 लाख 12 लाख बिगासिनो दंनो इन्टारभिउ होखांनायनि रल नाम्बार लायै फन खालामनानै फैसा बिनाय बे बाजारा खालामगासिनो दं बेनोलायनो बिथांमोननि जाख्ल'नाय गैयि सरखार होनबा लाजिनांगोन दा बिथांमोना प्रमान सहजों लागासिनो दं बिथांमोना रावबो बारग'नाय नङा बे जाख्ल'नाय केसावनो बे मन'नाय केसावनो बिथांमोना न' गोजानै आलासि जानो थांगासिनो दङ